हेलौ लोगोफोर, आंनि DB फुड ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। ओमफ्राय आङो दिनै अनलाजों दाउजों संनो नागिरदों। दा माइरंखौ सोमनानै दोनखाबाय आङो। ओमफ्राय दा दाउखौ साफा खालामग्रोबाय नै। ओमफ्राय दाउआव गां फिसा फिसा थायोना, बेखौहाय अराव सावथ्रोमग्रोबाय नै। रेडि लाखाबाय आरो ओमफ्रायो दा गोदाबाय। गोदाखांबायानो। ओमफ्रायो नै दा दाउखौ गोदाखांनानै दा सुबाय। ओमफ्रायो दा दाउखौ सुखांनानै पियास टियास बानलु थालु गासिखौबो रेडि लाखाजोब्बाय नै नांगौखिनिफोरखौ। ओमफ्राय साराय फुदुंखांनानै थाव होबाय। ओमफ्राय आङो फार्स्टआवनो पियास होग्रोनानै एवथ्रोमग्रोनानै लाग्रोनोसै। ओमफ्रायो नै आं दा दाउखौबो हरबाय। ओमफ्राय एसे मोजाङै एवफ्रामग्रोनानैहाय बेनि उनाव बानलु थानलु गासिखौबो होजोबनानै दै होनानै अनलाखौ हरनोसै आङो। ओमफ्राय आं माबोरै सङो बेखौ नायलांबाय थादो लोगोफोर। जोबजासिम आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। स' लोगोफोर नायनायनि थाखाय बयनिसिमबो बाय बाय।